गैया साइकेलजोंसो थांदोंमोन बेंगलनिफ्राय फैदोंमोन गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय लोगोफोर दायो जोङो देलायखांलायबाय बेग लाबाय सनालिया गेट खेवहैबाय आरो थांसिगोन आरोना जोङो दायो स्कुल फारसे थांगोननोसै लोगोफोर मा लोगोफोर टट' लानानै फैबाय आरोना जोङो ओमफ्राय न'निफ्राय दा सासे न' खाथिनि बिसोरनाबो गारि गैयामोन बेखायनो टट'जों फैबाय जोङो फैफाबाय आरोना थांबाय थानोसै स्कुल फारसे ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय nah aku geli-geli bekan nih deh, masih lebih kenapa ya kita? Thằng đấy, thằng là đấy. Sao, thằng đấy. Mình chỉ ghé bài đâu thật đấy. Bé có đứa nào này, xin hỏi xin thằng à? Thả bài làng bấy này số nào liền. Ada besar. Munu asal. Ada. Aku gitu kalau senang tu. Munu asal. Jangan. Ayo ni serap ni. Kamu mana cara kan? Kamu saya. Nulia tu dah mungkin. Kamu ikut lang bau nusu ni macam. Ayo. Algal siya. Ikut pun siya. Ini ikut siapa dia? Masa ibu nak udah kesini? Lalai tu. 2,000 years later. लोगोफोर स्कुलनिफ्राय सफैफिनबाय जोङो दायो न'आव थांगासिनो दङ सोरबा आलासि फैनानै दंलायनो न'आव मिथिला खोन्थाहरनो मा होननानै खोन्थाहरामोनथाय खोनास्लाबासैनो आं बिदा फन हरनानै खोन्थाहरदोंमोन आरो सनालि बिदाया बोराया थांगोरनोसै सोर फैदों मिथिया सोर फैदोंथाय लोगोफोर आलासिफ्रा थांफिनबाय आरोना बेंगलनिफ्राय फैदोंमोन मा होनो बिदिखौ बिहाव जायो आरोना जोंहानि आफानि बिनानाव ओमफ्राय बिनानावना आरो बिबै बिबौमोनबो फैदोंमोन आरो साब्बामोन गासैहाय ओमफ्राय थांफिनबाय माने गामियावसो थांनो नागिरदों बिसोरो ओमफ्राय जोंनाव हाबलांनो आरो ओमफ्राय न'खौ बारा मिन्थिया नालाय आइया ओमफ्राय बावनायखाय आंखौ लेंदोंमोन बाट आं जेबो सङाखै आरो ओमफ्राय मारै थांना सनालि बिदानाबो डिउटि दङ ओमफ्रायो मैया मा जाना होदों होनबा सनालि बिदाना बाइकआनो सिगांनि टायारा ब्रास जानानै हारसिं गावब्राबाय दे मिथिया मानि थाखाय दे ओमफ्राय गोबाव फुरानाबो जाखाबायमोन जानाया टायारा ओमफ्राय दिनै स्कुलाव थांनो होनलायलायदोंमोन बेसेरा गैया थांनो मोनासै आरोना बाइकआनो जायाना ओमफ्राय दिनैबो डिउटियाव साइकेलजोंसो थांनांसिगोन खोमा बियो ओमफ्राय थाथ'थोंसै साननैसो एसे फैसानि प्रब्लेम जादों बानायथ'ला ओमफ्राय दालियानो गैलामोन आरोना नै दालिजों बेसर बियो नाजों संसै आं ना लानानै फैदों आङो बेसेरा लेंदोंमोन आंखौ थांफानो होननानै गामियाव न'खौ मिन्थिया होननानैहाय ओमफ्राय बोरै थांनो आं थांनो हालाना हा खोनाया हाय देखायबाय थाया आङो लोगोफोर संनानै लाग्रोसै आङो नै ना लाबोनाया एवबाय आङो ओरैबायदि गरम आरोना लोगोफोर एवगासिनो दं आङो नाखौहाय ओंखाम मोनखांबाय ओमफ्राय दालि एसे संना होनोसै आरो माथो जाबाय थानो ना नानि ओंख्रिखौनो दस्राखौनो जाया बेखौनो संना होनोसै आङो जेखौ जायो ओमफ्राय नाखौ मानैसो आंहा ओरैनो ग्रेभि खालामसै आरोना जाया बोरायाबो
मा होनो हासबेन्डआबो जाया आरोना गोरान एवाबाथाय जाया सुखौनो गोरलै गोरलैखायनो बासिनो बायो ओमफ्राय दाख्लैफोरनिफ्राय ना गोरलै जानो होनोमोन बाट गैया मोनाखै आरोना ना गोरलैखौ ओमफ्राय दिनै मोननायखाय लाबोबाय आं ओमफ्राय मोनाबा ना गिदिरखौनो लाबोदो बरफ नाखौनो होनदोंमोन ओमफ्राय बेखौ लाबोबाय आं मोननायखाय ओमफ्राय बिखुनजोआ जोंनि आफानि उन्दैया माबा बिनानावा आफानि बिनानावा थांफाजानो लुबैदोंमोन आरो आंखौना बिरादनो ओमफ्राय दा हनै फरायनाबो डिउटि दङ ओरै स्कुलनिफ्राय फैनानै हांसो जेबो संलाङाखै आरोना आङो ओमफ्राय हास्लाबाना फुङाव ओमफ्राय बोरैथो संलांनोना बेनि थाखायनो संलाङाखै आङो ओमफ्राय ओंखामखौ बिदि संनानै गालांबा बोरैबा जानो सुखुवा आरोना ओमफ्राय मोननानै दसे थानानै बिदि जानो मोजां मोनो दा जेनेबा ओंखामखौ संफैग्रोबाय दा ओंख्रि मोनगौ माने बे एसे थाना जाना थासिगोन ना बिदिबा मोजांसिन जायो नालाय जानो संलाङा आरोना आङो फैनानै संफैयो ओरैनोबाबो हास्लाबखाया टाइमा दस्रा लेंबाय बायदोंमोन ओमफ्राय थाइजौ जानो होननायखाय थाइनै थाइथाम हाननानै हरबाय आङो बांद्राय गैया थाइजौआनो थाइखायाखै थाइबा 6था हरबाय आरोना आङो थाइजौखौ एसे फिसा थाइजौ सिजेरदों बेखौ हरबाय आङो हाननायावहाय ओमफ्राय जाग्राबो गैखाया जोंबो जालाबायखाया ओमफ्राय गोमोनबासो जायो सनालि बिदामोनहाबो माथो होनबावनो ना बिनि थाखायनो हरबाय आरोना जाहैथोंसै बेसेरा ओमफ्राय फनबो हराखै दे बिदिनो बोरैबा जेनेबा फन हरालासे खबर गैयालासे फैदों फन हरनो होनदोंमोन ना आबौखौ फन हराखै आंनाव ना मानावसो हरखो ना माखो आं मिथिला आरोना संनानै लागासिनो लोगोफोर 1 hour later बेसरजों नाजों आंना ग्रेभि जाया बेखौ सनालि बिदाबो सबाय बिमा मुथासे दंबावोमोन एवजोब्बाय आं गाज्रि जागोन ना ओमफ्राय नाया सनालि नानि मेगन जानो लायनानै नाखौनो ससे होबाय मेगन जायो दा ओमफ्राय नानि मेगन माबाखौनो नाखौनो जानोनो बायो बेनाबाथाय मेगनसो जायोलायनो नाबाथाय जानो नागिरा आरोना ओमफ्राय बेदरखौ सानफ्रामबो बिदाया जालालै जानो बाबाय ना लाबोदो होननायखाय नाखौनो लाबोबाय आं लोगोफोर जाना लाग्रोनोसै ओंखामखौ ओमफ्राय दाहाय लोगो मोनफिनगोन र' जानायखौ देखायबाय थाला सानफ्रामबो जानाय लोंनाय नोंसोरबो बरिं मोनगोन नङा होनब्ला जाना लाग्रोसै लोगोफोर होमबा ओंखाम जाखांबाय ब्लाउस जेबो चेन्ज खालामाखै ओरैनो सनालिजोंसो दसे टिभि नायफाथ'नोसै लोगोफोर मेंबाय बिरादनो ओमफ्राय गरम ना बोथोरा जिनो बुंनांला ओमफ्राय मोनसे जायगायाव थांनांगौ दंमोन दिनै थांला आङो बाबाय गाबोन थांसै आरोना ओमफ्राय खोन्थाखादों नोंसोरनो सनालि बिदानि बाइकआबो मोजां नङा होननानै टायारानो गावब्राबाय आरोना जाला मैया ब्रासफ्रा मारैबा बिदि जाखो ब्रास जानाय बायदि जादों आरो गाबोनबो थांसै आरोना दिनै माजोंसो थांबावनो बिनि थाखायनो दसे टिभि नायफाथ'नोसै आं सनालिजों दसे गोलांलाबायनोसैसो आरोना गरमथार ना बोरैबा सुखुवा मोनथारो नुवाखै सोरनि गेलेनायखौ बिदि नुफेरा सोरखौ नुफेरा बिदि गेलेनाय गाज्रि फाजिनाय गाज्रि बिदि गेलेयो टिभियाबो माबा सिगनालानो मोजां नाङा दा गैया साइकेलजोंसो थांबावनो थांबाय बाइकआ गाज्रि जाजादोंना साइकेलजों थांबाय आरो लोगोफोर बोराया थांबाय आरोना बाइकआथ' गैया गाज्रि जानानै दङ ओमफ्राय साइकेलजों थांबाय आयदा दसे टिभिखौ नायथ'लाबायथ'नोसै माथो खालामबावनो जि सुनांगौ दङ एसे दसे थानानै सुनोसै दुगैलाबायनोसै खर' सालाजोब्बाय सान्दुंआबो ओरैबायदि गोसाना बुंनांला आरोना मा खालामदो मा गेलेनो गेलेनो गाज्रिनो टिभि नायनो नागारै बेयावसो आराम थाफैबाय आरो गाज्रि फाजिनो मा जाथारदों गेलेनानै गय बिबारसो नायना गय सना बायदि लाखुमालायबाय जाम्बिसियान बिदिनो जानला माला गेलेबाय थायो आरोना बेयो आं ओमफ्राय टिभि नायफैदो दसे ओमफ्राय नाया टिभिखौ नायनो बाबाय खोमा ओमफ्राय बे नायैखाय आंहाबो सिआइडिसो नायबावबाय दसे ओमफ्राय बायहेरायाव थांनानै गय बिबारजोंसो गेलेहैखुमागासिनो आरोना ओमफ्राय रायजानो गिनाया लाखुमाबावबाय आंबो सिआइडि नायदों दसे सिआइडि नायनि टिभिखौनो नायनाय जाया ओमफ्राय दिनै ओरैनो बादों बिरादनो एसे नायनि दसे सिआइडि नायबाय होबोफिनलायबाय नै कार्टुन नायफिनसैलायनो गावहासो सेवा बेमारि मोनथारदोंहाय आंखौ बोरैबा मोनथारदों गरमजों जाबजोंनो
Solalia, मा गेलेनाय जादों बे जाम्बिसियाननि जाम्बिसि जाखो ना माखो नोंलाय नै गया आंना खावनांगौ रानजोब्बाय आरोना नैबिसोर ओमफ्राय नैबे एसे नांबावगौ बे थानांसै आरो बै गोजौआवहाय एसे दंबावो बे संग्रायावहाय बेखौ एसे टाइम पास खावना लानोसै ओरैनो थास्लायस्लाय एसे बेखौ माबानोसै आरोना हानानै लानोसै आङो खावनो होनो सानफ्रामबो टाइमानो जाया आरोना बेनि थाखायनो एसे खावनानै लानि माबा मावबाथाय माबाया थालाङो गय गोराना बिराद दाम आरोना बाजारावहाय मोजाङै फोराननानै फाननो हाबा लाबसिन जायो गोथाङावथ' दामानो गैखाया देग्लाय दामानो गैथारा गया गय गोथाङा अबेबा समाव दाम बारायदोंमोननो दै ओमफ्राय जोंहा मिथियाखै दाम बाराय समफ्रावसो फाननो रोंदों ना उन्दुनो ओंखारबावदों सनालिया टिभि नायनाया माला उन्दुलाङा फात्तायानो गैया ओमफ्राय सिरि जासो मा सिरि थाखो साननानै टिभि रुमाव नायबा गैला मानसिया गरदलायनाय उन्दुलांबाय आरो सना माला उन्दुलाङा बियो आं आरो सि खनगासिनो दंमोन ओमफ्राय नायबा आइया गथ'आ गैला मालाबानो गरदलांलायलाय दा सिखांनानै फैबाय खावख्ला खावख्लानो आला बागदावलायदों सोर फैखो साननानै आंना खोमायानो खेरायानो मोनसे खिलिया नांबावगौनानै थाखो दहाय सनालिजों टिभि रुमावहाय उन्दुलाबायबा बेयावसो मोनबाय आङो खेरा थरल' गनानै थाबाय गावहा कार्टुन नाया होननायखाय सिआइडि नायबाय दसे नायहोलायबावा हाजोआ फैनानै आसि कार्टुन नायसै आंनाया गावहा हारसिं थाबा थैनोबो मोजां नाया ओरै थांलाय ओरै फैलायनो माबायदि फाव फेसन खालामो भगबानसो जानो दा मा होनो टिभि नायनानै हारसिं थाबाथाय बायदिसिना खालामो आरो सनालिया प्लास्टिकखौ खर'आव सोनायखौ नुखादों दा माबायदि खालामदों जाब्बानो थां खालामो आरोना बिदिनो आं आरो खामानि मावबा टिभि देखायना होयोना गेलेथ'दो होननानैहाय टिभि नायथ'दो दलदनो होनबा अबाव दलद थानो मा जे खालामो गावसो मिथिगौ गयालाय मोजां रानथारबाय आं खालामदों बन्द' नों उन्दुलांबाय नालाय टिभिखौ सोर बन्द' खालामो मानसिनिया मानाया दोनजाबाय थायो ओरैनो नैबे मासाव लाइन बिलानो ओरैबायदि थांदोंना बुंनांला गरमजों फ्रिज सलायनायजों माजों आरो फाराथियाबो दङना ओमफ्राय फांखा सलायनाय गरमालाय टिभि नायनाय जा लाइन बिल थांदों जा थांदों नोगोद थांबाय आरोना जोंनाथ' सोनांगौसो नालाय रिसार्ज बायदि एकदम बेसेबां थांगोन दायो सनालि बिदासो मिथिसिगौ बेसेबांमोन जोबबावसिगोनसो दां गाबोनफोरनो मारै एफा थांखोथाय आरो फ्रिजखौनो अनसो खालामला आङो ओमफ्राय ओंख्रि गोजां थायोना बिनि थाखायनो अन खालामनांगौ जायो जा जारलासो ओरैबायदि जारला सल'फोर हाना लागोसै ओमफ्राय ब्लगखौबो आं बांद्राय गोलाव खालामला बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार